गिबियावनो बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों OHS 2020 आनजादनि रिजाल्टखौ माला होमारनाय जागोन आरो बे रिजाल्टखौ माबायदि नायनांगौ आबुङै स्टेप बाय स्टेप दिन्थिलांजोबनाय जागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। सेक एबा आसाम हायार सेकेन्डारि बर्डआ अफिसियेल वेबसाइटफोराव फोसावनानै होदों दि OHS 2020 रिजाल्टखौ बे जुन दाननिनो 25 अक्ट'आव होगोन होननानै। बे अक्ट'खौनो बयबो आसा खालामदों आरो जुदि माबाफोर जाहोनाव डेटआ सोलायोब्ला गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन एबा इनफर्म होनो नाजागोन। बेनिखायनो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसेनो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसन नोंसिनिसिम गिबियावनो थाङो। दानिया नेक्स्ट टपिकआव रिजाल्टखौ मोनथाम राहायै नायनो हागोन आरो बे राहाफोरानो जादों वेबसाइटनि गेजेरजों, SMS नि गेजेरजों आरो मबाइल एप्सनि गेजेरजों। दा बे मोनथामखौ स्टेप बाय स्टेप बेखेवनानै दिन्थिलांगासिनो दङ। नाम्बार 1 वेबसाइटनि गेजेरजों। फार्स्ट स्टेपआवनो आसाम हायार इडुकेसनेल काउन्सिलनि अफिसियेल वेबसाइट asec.nic.in साइटखौ गुगोल एबा क्रोम ब्राउजाराव थांनानै सार्च खालाम। बेनि उनाव सेकेन्ड स्टेपआव OHS फाइनाल एग्जामिनेशन 2020 रिजाल्ट लिंकआ नुजागोन आरो बे लिंकआवनो क्लिक खालामनांगौ। बेनि उनाव थार्ड स्टेपआव रल कड, रल नाम्बार आरो केपचा एबा सिकिउरिटि क'डफोरखौ गावबागाव जायगायाव लिरनानै होनांगौ आरो गेट रिजाल्ट नुजानायाव क्लिक खालामोब्लानो नोंथांमोननि रिजाल्टखौ नुनो मोनगोन आरो डाउनल'ड खालामनो मोनगोन। आरो नाम्बार 2 आव SMS नि गेजेरजों। फार्स्ट स्टेपआवनो नोंथांमोननि मबाइलाव SMS एप्लिकेसनखौ अपेन खालामनानै लादो। नैथि स्टेपआव एबा सेकेन्ड स्टेपआव आसाम 12 लिरनानै रल नाम्बारखौ मोजाङै लिरनानै 56263 बे नाम्बाराव SMS सेन्ड खालामहरदो। अब्लानो नोंथांमोना SMS नि गेजेरजों गावनि रिजाल्टखौ मिथिनो मोनगोन। आरो नाम्बार 3 आव मबाइल एप्सनि गेजेरजों प्ले स्ट'राव थांनानै उपलब्ध एप्सखौ डाउनल'ड खालामनानै ला, जेरै आं खालामदों। डाउनल'ड खालामखांनायनि उनाव अपेनआव क्लिक खालामनानै होयोब्ला बेबायदि पेज नुजाफैगोन आरो नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ एन्टार खालामना होनांगोन। आरो रल कड लिरनाय बक्सआव एडमिटआव जेरै दं बेबायदि रल क'डखौ लिरनानै हो आरो एन्टार रल नाम्बार लिरनायाव एडमिटआव जेरै दं नोंनि रल नाम्बारखौ लिरनानै हो आरो केपचा लिरनाय बक्सआव होखानाय नाम्बारखौनो लिरनानै होफिननांगौ। बेवहाय जि नम्बर थायो बे एखे नम्बरखौनो थुनानै होनांगौ एबा लिरनानै होनांगौ। हमना ला बेवहाय 5498 नाम्बार दं, अब्ला आं बे 5498 खौनो बे बक्सआव लिरनानै होफिननांगोन। गासैखौबो फिलआप खालामखांनानै गाहायाव नुजानाय गेट रिजाल्टआव क्लिक खालामनानै होयोब्लानो फरायसा नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन, जेरै बेवहाय नुनो मोनदों। दायो बेबायदि पेजफोरा नुजाथ'नाय नङा। जेब्ला रिजाल्टनि सम जागोन अब्लासो बेबायदि पेजफोरा नुजागोन। आरो आं जेरै दिन्थिदों बेबायदि खालामनानै नोंसोरो गावनि रिजाल्टखौ चेक खालामनो हागोन। आरो बेबायदिनो प्ले स्ट'राव गोबां एप्स डाउनल'ड खालामनो हागोन। प्ले स्ट'राव थांनानै OHS रिजाल्ट 2020 होननानै सार्च खालामब्लानो गोबां एप्सफोर नुनो मोनो आरो बेनि जायखिजाया मोनसे एप्सखौ डाउनल'ड खालामनानै नोंसोरो गावबा गावनि रिजाल्टखौ चेक खालामनो हागोन। अब्ला आसा खालामबाय फरायसा साफ्रोमबो नोंथाङा गावबा गावनि रिजाल्टखौ जेब्ला सम सफैयो अब्ला नायनो हासिगोन। जुदि माबाफोर डाउट दङब्ला, सोंनो दंब्ला आंनि कमेन्ट बक्सआव सोंहर, बेखौ आं रिप्लाय होनो नाजागोन। अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै लादो, मानो होनब्ला आं बेबायदि इडुकेसनजों रिलेटेड गोदान गोदान भिडिअफोर लाबोबाय थायो। अन्नानै जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालामनानै हो, लाइक खालाम। जोबनायाव बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय।